फैबाय थानाय जि 2026 27 जि एकाडेमिक सेसन बेवहाय हायर सेकेन्डारि फार्स्ट इयारनि जि एडमिशन बियो जोंनि बेसे मेमोरियल इंलिश सिनियर सेकेन्डारि स्कुलावहाय प्रि एडमिशन जागोन। बियो गासै फिसा 8,000 जायोमोन। दा बे 8,000 खौ जों फ्रि होगोन जायफोर गोसो गुदुं स्टुडेन्टफ्रा जोंनि बे बेसे मेमोरियल इंलिश सिनियर सेकेन्डारि स्कुलाव एडमिशन लानानै मोजां हायर सेकेन्डारिखौ फरायनो गोसो जानाय गोसो गुदुं स्टुडेन्टफ्रा लाफैनो हागोन एडमिशनखौहाय। आरो जाय स्टुडेन्टफ्रा हस्टेल थानानै फरायनो गोसो बेनि थाखायबो जोंनियावहाय मोजां सुबिदा जोङो होदों। गार्ल्सफोरनि थाखाय एक्सट्रा हस्टेल दङ, बयसफोरनि थाखाय एक्सट्रा हस्टेल दङ। आरो बे हस्टेलावहाय जोङो टाइम बायदियैहाय मबाइलखौ इउज खालामनो हानायनि बेबस्थाखौबो जों खालामनानै होदों नैबे सेसननिफ्राय। थांनाय समफ्राव जों होआखैमोन, खिन्थु एइबाराव जों बेबादि सुबिदाखौबो होदों। बिनिफ्राय जोंनियावहाय मोनथाम मिडियाम दङ, इंलिश मिडियाम, बर' मिडियाम, आसामिस मिडियाम। बे मोनथाम मिडियामखौ जोङो मोनथाम लेंगुवेजाव मोनसे रुमावनो मोनथाम लेंगुवेजाव जोङो फोरोंनाय जायो। एग्जाम्पल लाइक साप'ज पलिटिकेल साइन्स। पलिटिकेल साइन्सखौ सासे साबजेक्ट टिचारा इंलिश एज वेल एज बड' एन्ड आसामिस बे मोनथाम लेंगुवेजावहाय खनसेयैनो फोरोंलाङो। आरो नट्सखौबो मोनथाम मिडियामनि नट्सखौबो जों प्रभाइड खालामना होनाय जायो। बेबादि जोंनियाव सुबिदा। बेनिफ्राय जानाय लोंनाय हस्टेलाव जोङो मोजां बेबादिनो जोङो होयो। सप्तायावहाय बेदर खननै, दाउदै खनसे बेबादि जोङो होयो। आरो बेबादिनो हस्टेलनिफ्राय सप्तायाव खनसे आउटिं वार्डेनफोरजों टार्न बाय टार्न बयस नैबे शनिबारावहाय जुदि बयस आउटिंब्ला बा साइटिं बेबायदि खालामोब्ला नेक्स्ट शनिबारावहाय गार्ल्सफोरनि नैबेबादि आउटिं बेबादि राननानै होनाय जादों। आरो बेखौ बे आउटिं दिनावहाय वार्डेनफ्रानो बिसोरजों लोगोसे थानानै थांफागोन आरो बिसोरनो हस्टेलाव दैदेनबोफिनगोन। बेबादि सुबिदाबो जों खालामना होदों। आरो जोंनि हस्टेलाव थानाय गथ'फोरनि थाखाय टाइम टु टाइम गेलेनाय, बेबादिनो टाइम बायदियै फरायनाय आरो गुबुन गुबुन बेबादिनो माखासे हाबाफारिफोर बेबादि सिस्टेमेटिक एकर्डिं टु रुटिन जोङो बानायनानै होदों। जाहाथे फरायनायजों लोगोसे मोजां बेबादिनो बिसोरनि टेलेन्ट जेनोखि दंखायो बे दंखानायखौ एक्सप्लर खालामनानै बिसोर दावगानो हायो। बेबादि जोङो मोजां बेबादि माखासे सुबिदाफोर जों खालामदों। आरो जोंनियावहाय बर' मिडियामनि स्टुडेन्टफ्राबो फैनानै जुदि फरायोब्ला बिसोर इंलिशखौ मोजाङै हानाय जायो बोसोरनैजों। खारन फार्स्ट इयार एन्ड सेकेन्ड इयार बेवहाय मानो होनोब्ला मोनसे खथायावनो सासे फोरोंगिरियानो मोनथाम लेंगुवेजै एक्सप्लेन खालामनायनि जाहोनाव बर' मिडियामनि गथ'फ्राबो इंलिश हायो आरो आसामिस मिडियामनि स्टुडेन्टफ्राबो इंलिश हायो। आरो जायहा बर' स्टुडेन्टफ्रा आसामिस रोंसा बिसोरबो आसामिस रोङो। आरो जाय आसामिस स्टुडेन्टफ्रा बर' रोङा बिसोरबो बर' रायज्लायनो हानाय जायो। बेबादि जोंनि फरायसालियाव बेबादि जों सुबिदा खालामना होनाय जादों। एडमिशना जेब्ला जोंना पर्टेला खुला जागोन, फैबाय थानाय जेनोखि क्लास 10नि रिजाल्टआ खोनादों जोङो जिहेतु फैबाय थानाय 10 एप्रिलावहाय होगोन। होखालिनिफ्रायनो जोंनि पर्टेला जिहेतु खुलिगोन, अब्ला नोंथांमोनहा जोंनि स्कुलनि मुंखौहाय जेब्ला दर्पण पर्टेलखौ बेयाव जेब्ला एप्लाइ खालामगोन अब्ला नोंथांमोना जोंनि स्कुलनि मुं बेसि मेमोरियल इंलिश सिनियर सेकेन्डारि स्कुल नैबेवहाय नोंथांमोना एप्लाइ खालामनो हागोन। आरो जुदि दर्पणआव खालामाबा डाइरेक्ट नोंथांमोना 10 थारिखनिफ्रायनो जोंनि स्कुलावहाय फैनानै
फर्म फिलआप खालामनो हागोन आरो जोङो जोंनि स्कुलनि थ्रुयैनो दारफोराव जों एप्लाइ खालामनानै होगोन। जोंनियावहाय जोङो दा जोङो पार्सेन्टेजखौ पास जेरै थार्ड डिभिजननिफ्रायनो होदों, थार्ड डिभिजननिफ्रायनो जों होदों, ओमफ्राय सिटआ जोंनियाव 150टा सिट दङ दा बेसिम। दा बिनिखायनो जिहेतु लिमिटेड सिट, दा जायफोर स्टुडेन्टफ्रा जोंनि स्कुलाव फरायनो गोसो नोंथांमोनहा फैनानै जगाजग लानो हागोन आरो स्कुलनि मोखाङाव फ्लेक्स बेनार दङ, बेवहाय माखासे जोंनि जि कन्टेक्ट नाम्बारफोर बेहाय दङ आरो फर्मआ दानिफ्रायनो एभेलेबल, नोंथांमोनहा फैनानै लांफैनो हागोन। फर्म एन्ड प्रसपेक्टास इज एभेलेबल दुरिं अफिस आवार, दा अफिस आवारनिफ्रायनो नोंथांमोनहा लांफैनो हागोन।